सोरनिबा बिमा महरै सोरनिबा बिसि महरै सोरनिबा बिब' महरै गासैनिबो गुन दं इसोरनि समायनासिन सोरजि जायखौ बुङो नखरनि माइनाव जेराव सोरजिजादों गुबुन गुबुन महरनि दुखुखौ दुखु सानालासे अख्रांनि बिखा लाना गंसे नखरखौ हाथरखि रायजो बादि साजायो बिसोर गैयाब्लानो गंसे नखरा अम्बासि नाथाय फोथायखेबस' मुलुगाव आइजोनि रैखाथि गैया उन्दुसिनासो दं नामा मुलुगनि सुबुंफोरा नुनानैबो नुयै बादि बुजिनानैबो बुजियै बादि रैखाथि गैयै मुलुगाव गिलं गिलं जुनारसालियाव हान्थिनांनाय बादिल'सो सोरबाया नंखाय मोजां मोनफ्लानायनि फावथिना गेलेना आइजोनि सोलेर सोबख'दों सहायनो हायैयाव जेराव गावखौनो बोलि होना लानांदों सोरबाया दाउ अमा बादि खास्रि बिस्रि गोबां आइजोखौ जिनाहारि खालामदों जेराव जोबथा हांनि थाखायबो रैखाथि मोनाखै होसिख्रावनाय गाराङा सोगोमनो रोङाखसै बिसोरबो सिमां नुदोंमोन गावनि समायना बिबार बागानाव सानसे मुलुगनि समायना नोगोरफोरखौ नायदिंनो फेलेंनि हामाखौ बजबना मेगनाव मोदैखौ दबाजों बिलिर बिलिर गोबां आइजोआ सहायनांबाय गोबाङा गावखौनो बोलि होनांबाय जुनारसालिनि मुलुगाव बेबायदिनो गोजोननाय लायो उदखारिफोरा जानांगौ बिसोरनि बिखायाव अननायानो गैया बिमाखौ मान होनो रोङा आइजोखौ सिबि रोङा अब्ला बेबायदि सुबुंनाव सुबुंनि धोरोमा बहा थाखो जेन' मुलुगा जुनार